आरो जोंना जे कसुगाव हिसाबै जोंहा कन्फिडेन्ट दङ जोङो बे CM कापनि जे ट्रफि बे ट्रफिखौ जों लांगोनखौ जोंहा एकेबारे 100% जोङो कन्फिडेन्ट दङ। नैबे सिम्बोरगाव गेवलां गेलेग्रा फोथाराव डिस्ट्रिक्ट लेभेल बड'लेण्ड CM काप खुंफुंनाय जादों। दा बे बड'लेण्ड CM काप खुंफुंनायाव बे इयुन जोलै फुटबलारफोरा बेसेबां थुलुंगा मोनगोन होननानै नोंथाङा सानगोन? बे समाव जे बेलासिनि गोजोननायखौ बयनिसिमबो हामलायहरबाय। नैबे सिम्बोरगाव गेवलां फोथारनिफ्राय दा जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेल बड'लेण्ड CM काप मैयानिफ्राय जागायजेनदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै बेखौ सिम्बोरगावनि हाई सेकेन्डारि फिल्डआव खुंफुंनाय जादों। आरो मैयाहाय जोङो कचुगाव समस्तिनि जानानै जोङो दतमानि एगेन्स्टै गेलेदोंमोन आरो मैया जों 3-1आवहाय कचुगावआ विनार जानो हादों। आरो बिनिनो दिनैहाय जोंहा सेकेन्ड राउन्ड खेला आरो सेकेन्ड राउन्डखौ नैबे सेकेन्ड गेम जोङो मा होनो जोङो सराइबिलनि एगेन्स्टै कचुगावनि टीमा गेलेगोन बेखौ साखाफारा जागासिनो दङ जोंना वार्म आप खालामगासिनो दङ। आरो जोंना जे कचुगाव हिसाबै जोंहा कन्फिडेन्ट दङ जोङो बे CM कापनि जे ट्रफि बे ट्रफिखौ जों लांगोनखौ जोंहा एकेबारे 100% जोङो कन्फिडेन्ट दङ। आरो जोंना प्लेयारफ्राबो मोजांखा आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनिफ्रायनो जे दुरान्ड काप गेलेनो जोंनिफ्राय एटलिस्ट सानै साथामसो प्लेयारा बेयाव स्कप मोनगोन होननानै जों आसा खालामो। आरो बिनि गेजेरजों मोनसे जों मेसेज होनो हायो जे बड'लेण्ड CM कापखौ जोंनि प्रमद बर' सारनि जे दैदेननायाव जे बड'लेण्ड CM कापखौ दिनै एबार बोसोरावनो फार्स्ट टाइम जे बेखौ मावफुंनो आखायाव लानायलाय बेहा माखासे थांखि दङ आरो बे थांखिखौ सारनि थांखिखौ जोङो फुलफिल खालामनो थाखाय कचुगाव समस्तिनि जे जोंनि प्लेयारफ्रा साखाफारा जादों। आरो इयुनावहाय सासे इन्टारनेसनेल प्लेयार आरो नेसनेल प्लेयार जाहैगोन नि आसा खालामनानै जोंनि प्लेयार जे जोंनि कचुगाव समस्तिनि प्लेयार बिथांमोना कन्फिडेन्ट लानानै गेलेगोन बेखौ जों आसा खालामनो हायो। नोंथांमोनहा 10 नं कचुगाव समस्ति हिसाबै सराइबिलजों गोग्लैदों आरो नैबे दिनैनि गेलेनायाव बा दिनैनि बादायनायाव बेसेबां देरहागोन आसाबादि? जोङो दिनै जोंना मेटचआ सराइबिलनि एगेन्स्टै जागोन कचुगावआ बेवहाय नोंथां सोंनाय बायदियै जोंहा कन्फिडेन्ट दङ जों गेमखौ देरहागोन आरो 5-0आव देरहागोन होननानै जोङो कन्फिडेन्ट दङ जोंनि प्लेयारफोरनि सायाव। थेंक इउ। रोजा रोजा साबायखर थाबाय।